होफुनायावनो नै अखासो हालायबाय सनाफोर दसेनो बोथोरानो गरमथारबोमोन ना ओंखायनो हाबाय मोनसे साखि होबावनांगौसै नै नेक्स्ट मर्निं सनाफोर मैया भिडिअखौनो आं लाजोबनो हायासै मानो होनबा बिराद अखा खोरोमदों अखा खोरोमनानैनो मबाइलखौनो दाङासै आं बिदिनो बेलासियाव फुजा होखांनानै मानानैनो नुखादों नङा होनबा मैयानि भिडिअआव अखा हानाय दसे थानानै बिदिनो 6:30फोरनिफ्राय ओरैबायदि अखा खोरोमनाय 9थाफोरसिम खोरोमदों अखा आरो जि अखाबो अखा खोरोमनायाबो थानोनो हायै बिराद गिलु बालु अखा खोरोमदों मैया क'क्राझाराव मोनाबिलि टाइमाव 9थाफोरसिमानो जादोंदां खोरोमनाया हरसे अखायानो अखा थावबो हराव बिराद गरममोन मैया ओमफ्राय दिनैसो एसे गुसु नै दाबो हागासिनो दं अखाया फ्रि फ्रिनो मर्निं टाइम जाबाय मैयाथ' फोजोबनो हायासै नालाय ओंखायनो दिनै लाफिनबाय आङो ब्लगखौ थ' नायलांदो सनाफोर मा देखायनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायनोसैलाय नायलांबाय थादो सनाफोर दा टाइमा 8:30 जाबाय दा फुंनि टाइमा 8:30 जाबाय फुंनि हाबाफारिया जोबस्रांजोबलायबाय संनायनि लाहार फाहार खालामसैलाय ब्रेकफास्ट खालायगोनसै फुङाव जेबो गैया गाइखेरथ' गैया दामानि मोनथ'वाखै लाल साहखौनो लोंगासिनो दङ लाल साह लोंबाबो मोजाङानो एसे हाइजें होस्रोलायनानै लोङोबा गोथावसो मोनलोङो गाइखेर साहनिफ्राय दा साहा लोंनानै लागोनसै सनाफोर नायलांदोलाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय अखाया फ्रि फ्रि हागासिनो दं गरमथारबो ना अखा हायाबाथाय जोंहा बिफां लाइफां गैयाना बिराद गरम जायो हाबाबो मोजांसो मोनोलाय आंहा दैया थांगारनो जायगा गैलाना नै बियो जमा जाजोब्बाय माइखौनो गायनो मोनाखै नै दैया खमिनि थाखायनो ओरै फारसेथिं माइखौनो गायनो मोनाखै नै दैया खमिनि थाखायनो जमा जानानै थाजोब्बायना दैया साया आंना दिनै गामलायावसो नै मुरिजों लाल साहजों ओमफ्राय ओरै ओंखाम जानहरखाबाय ओमफ्राय ओरै दालि होखाबाय ओमफ्राय मा बेदर संनाय जायो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम बेखौ फोमोननानै लागोननि आंहा बिदि लाल साहजों मुरिजों सोमजानानै जानो मोजां मोनथारो ओइलाय होखाबायना आं नोंनो बिराद गोथाव मोनो आरो ओंखामजों लाल साहजोंबो बिराद गोथाव मोनो आं मोजां मोनथारो एसे गोदैल' जानांगौ लाल साहया बिराद गोथाव मोनो ओंखामजोंबाबो ओंखाम गुसुजों लाल साहजों मुरिजों जानोसै दिनै जाग्रा जेबो गैया बानायनोबो बादों आङो ओंखायनो ओंखाम संखाबाय नालाय आरो माथो जाबाय थाबावनो दसे थानानै ओंखाम जाखानोसै हारसिंनो जिगु बेसे मावबाय थानो नङा होनबा ओंखायनो बिदिनो जालाबायनोसै हाय मुरिनि माबा मुरि खामनाय खर'आनो गिसिसो खानायखौनो खानाखै आं अखा सिजोबनाय अखा गारबासो बेदर लायनो थांसै आङो ओमफ्राय न' खाथिनि सकआवनो बारा जिगु मिरामिसबो जाबाय थानो हाया सनाफोर आं एसे बेदर मोनजायाबा साहा लोंखांनानै सनाफोर नै दालि रुनायाबो आंना मोननानै आं थाव सेरनानै लाखाबाय अखाया गारोबा द'द' लानानै फैनोसै आं नैबे जोंनि न' खाथिनि सकआव बाजार जाग्रायाव अमा मोनो नालाय अमा लानानै फैनोसै अमा अखायानो नै फ्रि फ्रि दंबावो दाबो दालिया मोनग्रोथोंसै जबहोबावगोनसै र' दालिखौ एसे दालियाबो मोनबाय सनाफोरनि खांना लाबाय आङो भेन्दि खानां भेन्दि अखाया एसे नै गारनायनि नाम लाथ'दों बेहायनो आं भेन्दि एसे नै राग'जोबनानै दङ भेन्दि खानानै लागोननि ओमफ्राय बाजाराव बेदर लायनो थांसै आङो हाब गोराथारहाय खाखांबाय नै सनाफोर जागासे मोनबाय लाद्रा लुद्रा ओंखारलायबाय बिमा फिसा साथामजों बेदर लायनानै फैनोसै जुथा गानहोनायाबो जोंना बिदि जबस्था उन्दुलायनानैसो गानहोनांगौ ओरैबायदि जारलाखा लायनानै होफैग्राबो गैया सनाफोर गायनानै जाफैयाबानो लायनानै होफैग्राबो गैया नालाय ओंखायनो थांसैलाय नै औ जेबो नङा फैदो थांनानै बै खाथियावनोखा बिदिनो जायो फै आंबा जाल्थां माल्थाङैनो ओंखारबाय फैदो
अखाया नै एसे सान्दुं दुंनायनि नाम लादों नामा फैदो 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 जा बेदर लानोसै फैदो फैदोलाय फैदो फैदो सान ओंखारहांबाय नै एसे दुंगोनदां थावबो एसे एसे थाइफ्रिबावदों अखा थांनानै फैगोनसै दे जाथाव जाथाव नुहांबाय सनाफोरनै बेदरा जाथाव जाथाव अबस्था जाहांबाय सनाफोरनै अमा रानिया हालदै होबाय आं दासो मेजेम ओंखारबाय नै दै एसे होनानै गोदौ होबाय सनाफोरनै आङो मोनबायानो खननै दै सारस्रि एवबाय आङो बेखौ एसे रानहोबावनोसै उखुन्दैयानो जेबो नुला बेखौ एसे रानहोबावनोसै ओमफ्राय खांसै अमायाथ' ओरैनो रुलाबायनानै जाबाबो गोथावखा बारा मस्ला होबा थावासो आंथ' बारा मस्ला होबा थावनायसो मोना आं बे सामब्राम गुफुर हालदै सामब्राम गोजा बानलुल' होदों ओमफ्राय मा होनोमोनलाय एसे चिलि पाउडार होबाय अमा होनबाथाय आरो मा बावना सनाफोर थैनायाबो थांखांलायगोन अमा जायो अमा लाबार अमा मोजां मोनग्राफोर ज्लाव मेजेम गथारबाय मोनबाय सनाफोरनै खांना लाबाय आङो दसे गुसु जाहोनानै जानोसै सनाफोर मोनबाय नालाय अबाव गुसु जाहोनो मोननो लुबैगासिनो दं जादो होननानै अमा बेदरा ओंखायनो लाबोथारबाय नेबाय थाला अखा बोथोरबो गुसुखा बारा गरमबो नंखाया जानोसै जानानै दसे जानानै सिरि थानोसै होननानै खुरनानै लाबाय सनाफोरनै अमा बेदर एवनाय भेन्दि बयल खालामनाय बानलु दालि ओंख्रि बेनोसै दिनैनि ओंख्रिया दा जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जानायखौबो नायनो मोजां मोनो नायदोलाय आगैमोना दा लुबैबा कमेन्ट मोजां हरदोलाय भेन्दि बयल खालामनायखौ आंनि साबस्क्राइबार आगैमोना जागोन ना जाया सोरबाफोर जायाबा जा न'नि लकेल भेन्दि दहाय खानाया बेखौनो रुबाय आं गोथाव मोनथारो सिगाङाव जानो सुखुवामोन आंबो मोनामनाय मोनोमोन ओमफ्राय दा बिराद गोथावसिन मोनग्रा जाबाय बयल खालामनायखौ फिसाजो जानो नागिरा दिनै जानो नागिरबाय ने बयल खालामनायखौ न'नि नालाय गोदै बिराद गोथाव मोनजायो जानोसै सनाफोर पेटेर रायलायबाय थाला अमाखौ नै दसे साखिनोसै अमाखौ खुगायाव सोसनबाथाय अबे जायगायाव दं आं दुनियाखौनो माने थालखौनो मोननो नागिरा गोथावानो मासे गोथाव
गोथावानो जोबाबो सिखारलायनाय नङा सनाफोर मासे गोथाव वाव स्लाम जाखाबाय सनाफोर माबा अमा बेदर जानानै दिनै जिउ गोदान फैनाय बायदि मोनलायलायबाय आंहा मासे गोथाव जादोंमोन जि गोथाव जाबाय आं सनाफोर दिनै भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला जाखांबाय नालाय दसे सिरि थानोसै आङो दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफ्रा बेखिनि शेयार खालामनायखौनो दिनै जोबजासिम नायबाय अननानैथ' जायफ्रा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गोजोन्थों